दा हिंकांके जों सिगां निजिनो मा स्नामनाय निजिनो स्नामनानै हिंकांके आं जतनो कयनाय निजिनो स्नामनानै हिंके जों पुइला निजिसे मा सोलोंनानै हिंके पुइला चिनि नांगौ एडुकेशन जों प्रपार शिक्षा माखा कैसे चिनि वानसुक मुंनो जों तिकिजा कदरखाय तिसाय माननाय हाया दे हिंकांके जतनो कयनाय जे प्रपार एडुकेशन जों मानानि बागै जों लराय मा खायदाय शिक्षा नानानि बागै जे नगनि बरि अखरा बर' रक सिगां आगे बारगै मा फायनाय शिक्षा माखादे हिंकांके जों जतनो चिनि समाजो चेंज तुबै मानो समाजो चेंज तुना हिंकांका आबैनो निजिनि खा चिनि बरि रंनि बोखा वानसुक मुं अबनो जों तिकिसा पढ़ा लेखा शिक्षा दै विभिन्न जागाओ बाहाय चलि दं तामो चलि दं सिबै बुसकांगो आगखाय नंबर 1 ते कैसा हिंकांके जों तामोनां जों तिनि दिनो जतनो सानो जे इक्वल राइट तिनि सालो इवन चिनि जे रेस्पेक्टेड मेल ऑफिसर्स मेल को निदि चिनि लेजिस्लेटिव असेंबली नि सार सं जतनो चेष्टा खाय दं फियाबा जों आगुबै फाया चिनि बरि रक बुसकांगो फायनानि नाया हिंके जों जतनो तिसाय दं दागारि दं हाया दे तो फाना जों बुसकांगो फाया हिंके आं जतनो कयनाय तिनि फायजा रंनि बिसिंगबो जे किसा बुसकांगो जोंबो चिनि यात्री छेदि चेष्टा खायदि जों केबो माया आंया फियाबा चिनि बखरगो जों वानसुगै तनि ओजे जों कुनो फानो खायमाया जों सपोर्ट नांगौ फियाबा नोर वानसुग नायदि जों बरि बरक से नगनि जतनि सिगां पुइला सपोर्ट हाया दे नगो जदि बरि बरक करि हिंकांके नग सिथि करि हिंकाय बायरेनि सामुं बाहायके थिगनायबा आजागनो वानसुग नायदि हिंकांके बरि रक से पुइला ठीक खाय नारगै तनिखा जों माने नग सिथि खाय नारग मानो के बायरेनि जतनो जों नारगै मानो हिंकाय ते कैसा हिंकांके जों तामो जों नगबो अनेक डिसिजन नाव हे किन्तु बायरे थांकांके जों गाब्रगो जनकुनो मुंसा सुंकांके जों सानानि किरिओ अबतामुंगै जों चिनि बिसिंगो कॉन्फिडेंस गरै सेल्फ कॉन्फिडेंस बरि रक हिंकांके किसा आगेनि सिमिनो बेलाय नायकोलै आदर खाय तनजामन बागैबो बरक किसा सेल्फ कॉन्फिडेंस कमी थांगो बंसागनि बंनो किसा या करनाबो नांगौ नों मानो जारायफोरनि हयतेनो आं और फाइबानजा फाइजक जतबो मा संनो कयनाय बाय संनो कयनाय जे बुसा बरि बुसानो जारायनि हयतेनो सादि जे नोंबो जतनो खायमानो आमो जों जारायनि हयतेनो कोनो साइतुबो खारिके बिनि खावबो कतर मानसुं फायनाय इ आं जे सपानो खायमानो तिनि दिनो अनेक चेंज फायगा तबो चेंज दरकार चेंज फाया आगे बरि रक वोट फानो रिनानि अधिकार गरै साइदमान आगे बरि रक वोट फानो मारिया तिनि दिनो बरि रक वोट रिनानि होयते गवर्नमेंट सेक्टर होयते जो तो जागाओनो बरंनि अधिकार रिजाखा